गिबिहाय नोंथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोनखौ आंनि बोहिस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै 2023 मायथाइनि 30 आगस्ट नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। राजस्थान रायजोनि प्रताप नगराव सासे 30 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसि आरो फिसाज्लाखौ जाग्रा मुवा बेसादाव बिसनि मुलि होफानानै इनायै बुथारदों आरो बुथारखांनानै गावबो थैनो नाजादोंमोन, नाथाय थैयासै आरो बिनि सासे फिसाजोआबो थैयासै। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय बिसि फिसाज्लानि मुङा जाबाय साक्षी 28 बोसोर बैसोनि आरो आथारा 5 दाननिल'मोन फिसाज्लाया आरो बुथारनो नाजानाय सुबुंनि मुङा जाबाय मनज शर्मा 30 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बादिब्ला मनज शर्माया थांनाय गोलाव समनिफ्रायनो रांनि जेंनायाव गोग्लैनानै दंमोन, बेनिखायनो बेबायदि बुथारनाय जाथायखौ खालामदोंमोन होननानै मिथिना मोननाय जादों। अदालगुरि जिल्लानि माजबादआव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बैसोगोरा बिसि फिसाय जिउ गोमादों। थांनाय हराव माजबाद नोगोरनि साखाथियावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सानै बैसो जानाय बिसि फिसायखौ 77 बोसोर बैसोनि समेन गयारी आरो बिनि बिसि 67 बोसोर बैसोनि बुइ गयारी होनना मिथिना मोन्दों। मिथिनाय बादिब्ला हाग्रानिफ्राय आदार नागिरना ओंखारबोनाय सुबुं थानाय जायगायाव हाबफैनाय हाग्रानि मैदेर फालोआ थांनाय हरनि 2 रिंगायाव हरखाब बिसोर उन्दुनाय न'खौ सिफायना थेर बेथेर खालामो आरो समेन गयारी आरो बिनि बिसिया गोदो गोदो उन्दुगासिनो थानायावनो मैदेरनि हरखाब गाग्लोबफैनायाव जायगायावनो जिउ खोमानाङो। बे दुखुनांथाव जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो हाग्रा बिफान आरो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो बिसि फिसायनि गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरो। सदियायाव गिख्रंथाव दिङा जाब्रबथाय। सदियायाव दिनै फुंनि 8 रिंगासोआव जादों मोनसे गिख्रंथाव जाथाय। सदियानि अमरपुराव थानाय दिबां दैमायाव जादों बे गिख्रंथाव दिङा जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दिनै फुंनि 8 रिंगायाव अमरपुरनिफ्राय सदिया सदर फारसे थांबाय थानाय गंसे दिङाया दिबां दैमायाव जाब्रबथाय जादों। दिबां दैमानि दै गेजेराव हरखाब जाब्रबथाय जादों हान्थियारिफोर हान्थिनाय दिङाया। बे दिङायाव गासै 40 दावबायारिफोर दंमोन। बेनि अनगायैबो गंसे टाटा मेजिक, गंसे टाटा सुमो, गंसे बलेर' पिकआपजों लोगोसे माखासे बाइक स्कुटिफोरबो दंफायोमोन। नाथाय दिङाया हरखाब जाब्रबथाय जानानै दैयाव गोदोनाय लोगो लोगो दिङायाव थानाय गारि आरो बाइक स्कुटि गासिबो दैयाव गोदोयो। बबेखानि जाथायसालिनिफ्राय सा 32 दावबायारिफोरखौ गोथाङैनो बोखांनो हायो, नाथाय गुबुन माखासे दावबायारिफोरखौ गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों। ओरैहाय दिङा बिगोमानि सांग्रांथि गैयैनि थाखायनो दिनै दिबां दैमायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होननानै जायगानि सुबुंफ्रा गोख्रों अजद होदों। फिन हिन्जाव लांखारनाय खौरां। गावनि हिन्जावखौ गारनानै गथ' सानै गोनां हौवा गोनांखा हिन्जावखौ लांखारनानै जुलि खालामदों निजोम लाहारिया। गावनि हिन्जाव थासेयावबो गारनानै गुबुन हिन्जाव लादों। मा जालांखो बर' समाजाव? सानफा एफा हिन्जाव लाना खारनाया बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं। थिग बेबादिनो बरपेटा रडनि आइथियाबारि बरमानपारानि रन्जु बसुमतारीखौ जुलि खालामखांनायनि उनाव गावनि फिसाय निजोम लाहारिया हौवा थाखानाय गथ' सानैनि बिमाखौ सिरि सिरि जुलि खालामदों होननानै फोरमायथिदों बिसि रन्जु बसुमतारीया। बिसिया भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना जोबजासे नायलांदो। मुसलपुर डिसि अफिस खाथियावनो बाथौफुरि खाथि गामिया जादों लाङिदारा आरो हौवानि नामा जादों निजोम लाहारि। आं जादोंमोन बरपेटा बरमानपारायाव जादोंमोन आथियाबारियाव। जोंनि टाउननि मानसिखौ लानानै रायजो राजा खुंनानैनो आंनो गथायना हैदों गावसोरनो। औ, जोंनि रायजोनि बरपेटानियानो गासिबो जोंनि रायजोआनो लानानै हाबा खेराइखांनानै गोदिरैनो हैदों। आंथ' होनखादों हाबाखौथ' आंथ' नोंजों बिदि खारसननाय खुरसननाया जोंना न'खरानो रायजोखौ नोंसोर नायफैदों लांफैदों, आंथ' नोंजों खारसननाथ' हाबा जायाखै, आंखौ बिदि थगायनाङामोन होन्दोंमोन आरो आं। औ, हाबा जानानै जोङो ओजों मुसलपुरनिफ्राय जोङो जोंनि बरपेटा बरमानपारायाव थाफैबाय आरो आङो बिदिनो बोसोरसे 12 बोसोरानो जाबाय, 12 मासानो जाबाय। जानानै बिदिनो थाङो फैयो मोजाङानो सालायो बियो। आरो बियो 3, 4, 6 मासखौ बिदिनो
सिरि थानानै बे हिनजाव गदायजोंनो लाइनखौ मारिबाय थाबाय नालाय इथिंलागै खबरानो गैया फैयाबो मायाबो नङाबाथ' खमसे खम आगोलावथ' थांलाय फैलायानो फैखायो आंबो थाङो गावसानि न'आव फैयो। दख'नाखौ बेसे गोबाव जाखो ओरैनो? आं ओरैनो 7 बोसोर जानोसै दख'ना दखान होनाया आरो आं होनदोंमोन कि दे आं दखानखौ होनानै आस्ते आस्ते थांगोन दा फैसा थाखानि प्रब्लेमबो जायो एसे बेफार फालांगिनो हरनो होननानै आं थाथ'दोंमोन। ओमफ्राय गावबो होनदों कि इयाव थानो मोना आंथ' थांगोनानो र' होनदों। ओमफ्राय नोङो बिदिनोब्ला समाव दखाना जागोन र' होननानै बेनि गेजेराव मुलाबा बिदि नायनि जायो दख'ना दखान फाननानै थुदो होननानै आं थांनो रोंखायोमोन बे मानिया एखमबा रागा जोंनानै ब्रबबो थाङो इयाव थाबाय थानो मोना होननानै आं थांगोन होनखादोंमोन। बेनि गेजेरजोंनो इयो बोरैबा बिदिनो रागा रागि जोंबाय थायो बिदिनो। होमबा रागा जोंलायनानैसो थांनाय जादों? रागा जोंनाया इयो ओरैनो फंनैनियावनो न'आव थांसै आं होननानै बुंबाय थाङो बिदि थांनानै बिदिनो गोसोआ बेलेग टाइप दंखायो खोमा बिदिनो थांबाथाय इयो आगोलावथ' फैफिनबाय थाखायो 12 मासाथ' थांलाय फैलाय बिदिनो आप डाउनखा बे 5-6 मासा 5 मासा इयो फैयाबो फैया थाबाय इयो माने बियो बिनि गोसोआ माने सानखाना दंखायो बै सिख्लाजों बै हिनजाव बुरैजोंनो बियो सेकेन्ड मेरिजजोंनो बियो लाइन दंखायोमोन गथ' 2 गोनांजोंनो इयो। नोंसोर थानाय समाव फनफोर रायलायोमोन नामा? आं इखौ बारा बिदि दिथो लायामोन इखो ओमफ्राय आं सानाखैमोन आरो बिदि गावखौबो होनदों आं बेबायदि सानाखैमोन नों बोरै बिदि जाखो नोंसोर खमसे खम खोन्थानांगौमोन ना। दा गोदान मेरिज लानाया साबेसे गथ'या? 2 दं। गथ'आ 2 हौवाबो दङ दा हौवाखौ कम्पानियावबो होनो न'आवबो दं होनो दा बाखि आं बेखौ मिथिया। आरो गावथ' बुंदों आंनि हौवाया होनदोंखि इखौ बे हिनजावसाया होनदों आं फन हरनायाव गोदान मेरिज लानाया मा जायगानि बे हिनजाव? ओरैथ' गरेस्वरनि होनदोंना गरेस्वर साइडनि होनदोंमोन मानसिखौ दाथ' डिटेल गासिबो आं मिथिया दा आरो गावसोरनिफ्राय सोंबाबो खोन्थाया दा आंनि हौवानि बिसोरनाव थांदों होनदों मा होनना फोरमायदों बिसोर हौवानाव नोंनि हौवानि न'खराव थांदों होनदोंमोन दि औ जोंनि हौवा लानानै थांनानै मिथिं एरि जादों खेबसे फार्स्ट थानानै सोंनानै फैदों मोजां गाज्रि जों सेकेन्ड बाराव रायजो लानानै थांनानै बिदिनो गावस्राथ' जेबो होनाखै न'खरनियाथ' सिरि थाबाय गावनि सायाव फंनैल' खोथा बुंदों आङो 2खौबो हाबा लागोन बेखिनि बाथ्रा। ओमफ्राय आं होनदोंखि आं 2 संसार जानो हाया सासे थांबा सासे थागोन होनखादों आरो ओमफ्राय आं बेखौ नागारहरा 2खौबो आं लागोन ओमफ्राय आं 2बो थाया आं सासे थाबा सासे थाया होनदों आरो बेखिनियानो आरो। दा नोंनि थाखाय माने 2जों नोंसोरो बिजावजालि जानो हाया? आं बिजावजालि हाया बोरै थानो बिदि जंजाराव आं 2 संसार जानो हाया बे फाल्थु खामानि मावबाय नायो। बेनोसै आंनि हौवाखौ बे हिनजावखौ हैनानै जाय बेलागिनो हौवानि न'आव थांनानै गथायना है गथ' 2 दंनो बेखौ नोंनो आरो हौवाखौ लाफिन हौवाखौ बिदिनो आंनिसिम हायोबा बोखाना होफैबाथ' मोजां रायजो राजानि गेजेरसिम बेखौनो खावलायो आरो थांनानै हिनजावसानि सायावबो हौवासानि सायावबो आलाग आलाग खालामनानै होबाथ' मोजाङानो रायजो राजाफोरा आंनि सायाव माने रायजो राजाफोरा बिजिरना होनांगौ बेखिनियानो आरो नोङो माने हौवाखौ नांफिनगौ दा हौवायाथ' आंनि सायाव बियो थायोबाथ' आं नांफिनगौनो जाबाय आं हाबा जाबाय जेखन सासेजोंनो हाबा जादों आरो 2 टाउनथ' हाबा जाखाया। मानि थाखाय बियो गुबुन हिनजाव लानाय जाखो नों थासेयावबो? मानि थाखाय लाखो? मानि थाखाय लाखो माने इयो मा साननानै बायदि लाखो आंबो दा साननानै आग्रो मोनाखै। फन रायलायबाय थायोमोन नामा? फनाथ' हरो ओमफ्राय आं एखमबा हमामोन ओमफ्राय फैबानो जायो ओमफ्राय इयो मा साननानै ना बै हिनजावजों फनफोर रायलायबाय थायोमोन? इयो आंनि न'आवबो माब्लाबा थाबाथाय रायलायहरो आरो ओजोंबो इयो रायलायलायनानै थायो रायलायलायनानैथ' बिदि हाबाखौ खालामनानै लाबाय माने बियो गाव न'आव थायोमोन गाव न'आव थानानैथ' इयो सिरियै सिखाव खावनानै इयो आंनिसिम सनखौबो हरबाबो मास 2 ना 3 मोननैयानो जानोसै 3 जानोसै बेयावनो हाबाखौ लादो इयो। हाबा लानायनिबो खबर हराखै आंनो रिप्लाय हराखै। बोरैथ' हाबा लादों होनना मिथिगोन नों? आं बिखौ मोनसे फट'खौ गाव नागारनायावसो सासे जोंनि न'खरनि बिमायनि फिसायानो फट'खौ गावनि मबाइल नाम्बार थानायाव वाट्सएप माबायाव नुनानै जोंहानि सिस्टारनि सिगाङाव खोन्थानानै आंनो हरनानै नंगौना नङा ओमफ्राय आंबोथ' सानबाय नंगौना नङा थांनानै जोंनि रायजो राजानानै आं थांदों नंगौना नङा ओमफ्राय मानसिफ्राथ' बाखि मिथिनानै दंनो आंथ' मिथियामोन। नोंसिनि बरपेटा रायजोआ जोंनि बरपेटा रायजोआ 12 थारिखआव थांदों आरो मोनसेया थांनाय रबिबाराव थांदों आरो जोंनि रायजो लानानै बेखिनियानो। रायजो राजाफोरखौ लाना थांनायाव मा बुंदों गोजाननि न'खरनि?
जोंनि न'खरावथ' एख' बुङा बिसोरो होनोखि फाथैलाय बिसिनांगौ न'खरनिया होनो आंखौ ओमफ्राय आरो गावथ' होनो सानैखौबो लागोन ओमफ्राय आं होनदों आं इयाव सानै संसार जानो हाया सासे थांबा सासे थागोन आं थाया होनदों आरो बेखिनिखौनो गाहाथ' आरो सानैखौ लागोन दाया मावबाय जेखौनो गाहाथ' लागोन नांखागोन बेखिनियानो आरो दा आंनि सायाव बियो फाथैलायखौनो बिसियाखै जेबो कमप्रमाइस गैया खोन्थाफैया सिरि सिरि लानानै बियो हाबाखौ लानानै थाखुमादों बेनि थाखाय दा आं रायजो राजाखौ खावलायो मोजाङै बेनि सायाव बिजिरना होगोन होननानै नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों।